SMS जायाखैमोनलै बानायनो अखाबो खोरोमबाय मानो बे मा हाइट लेट्र बोरै जाखो बेलाय आतसा मा प्रब्लेम जादोंलै रोङाखै गोदानखाय बुस्थुआनो बोरै कैसा मारे मैं इसको शर्ट माखौ गैया होनखोलै आं बुजियासै आं बुजियाखिसै माखौ गैया होनदों होद गावनो बुंलाय लांबाय आंखौ आतसा गैयालै गैया उफाय गैया उफाय गैया उफाय गैया गोदान ना बिदिनो जायो डाउन जायो डाउन केमेरायाबो डिस्क'सो create a live clip mode hide live video effects stickers print screen rods कौन आके जाके निकला है वे ये तोड़ी ना करता है ऐसा तोड़ी ना करता है भाई लोग आके जाके निकल रहा है क्लिप किधर जाएगा मोबाइल लिया है क्या लिया है तू मोबाइल ले रखा है इधर आओ तो इधर आओ तो दे मोबाइल दे मुझे नेट गया
ओंख्रिथ' जेबो सङाखैलै। माबा सङाखैबा सबाय होफैगोन। आदसा संनांला होमबालाय। अके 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 अखासो हानोसै ना क्या आ गया रे मैं आ गया क्या आ गया तो ना ऐसा ऐसा आ गया ना अच्छा अच्छा क्या नहीं है मोनब्रैसो बेखौनो दंखायो खालामोबा क'क्राझार मबाइल केमेरा जाया खुनुरुखुमसो रोङा लाइभ थाजेननाय ना टेस्टसो खालामो चेकसो खालामगासिनो दं चेक खालामदों थाजेननो थानाय नायनो नागिरदों गोबाव जाबायना आस्ताबा थैगोनलै खुखा खोरोमदों आग्ला बिदि जायो थैगोनलै एथ' गिदिर अखा खोरोमनाय थोस बहा नेजाखो आब'आ बोलता कैसे है अब नहीं रे हाब सन होनग्रासो मासो कौन है बे विश्वनाथ अच्छा कितना दिया रे ये अच्छा वो एक है ना वो सासेया वेलकम वेलकम ओके टोपीराम बसुमतारी फ्रॉम क'क्राझार प्लेस अच्छा सबिता जी वाई मीन्स वाई बरगयारी नामा सबिता बरगयारी नामा बिलेस बिलेस हाउ मच माया एत्थ' गाज्रि जाबाय केमेराया
थास गारबाबो लस गैला गाज्रि जाबाय केमेराया थास गारबाबो लस गैला Your head will be gender set up according to Your head will be gender set up according to Your head will be एथ' लिजि जायो र' लाइभ थानो रोङा मोजां रायज्लायगोन नै अखा खोरोमलाय दा बागदावलायगोन आंहा नै अखा खोरोमलाय दा बागदावलायगोन आंहा आतसा आतसा अखा मालाबा मोजां रायज्लायनांसिगोन अखा दामब्रा wearing a hat. Oh, that's why you're wearing a hat. I don't know English. I love Bodo language. I love Bodo language. I love Bodo language. Thank you. Thank you. Whoa, lines थांबाय अखा खोरोमनायखाय कारेन्ट थांबाय आच्छा सिटिंआव थांना अके रोङाखै दाबो बोरै सेटिंआवथ' थांबाय सेटिंआव थांबायमोन आङो ओमफ्राय automatic start translation send messages to your device language माथो जाया जायाखै रोङा लाइभ साट message slow mode set a time limit without messages सेटिंआवथ' थांबाय माथो अफ जाया ट्रान्सलेसनाव आच्छा अफ जाबाय अफ जाबाय थेंक इउ जाबायदां फुदोंमोन आं माथो अफ थुबायथ' आङो अफ थुबायमोनथ' मानो जायाखै टप मेसेजेस नन हाइटसो जायो बिदिबाथाय जायाखै मानोबा अफानो औ बेखौनो रोङाखै मा जाबावनांगौ जाबायदां
hopefully option next option. रोंलायलांला गोदानसो दा hopefully option दंना hopefully automatically start translation start messages to your device language जाबाय दा hopefully खौनो मोनाखैथ' आङो मोनाखै जोंहाबो थांबाय साब फिल्टार दं कमिउनिटि मडिरेशन अटोमेटिक साब ट्रान्सलेशन बेथ' अफ जाबाय अफबा माबायदि जायो रोंला बोरै जाखोथाय कारेन्टबो गैला remove cancel activity automatic to बानायखाबायथ' automatic on खालामखाबाय आं thank you खोन्थानायनि थाखाय thank you सोलोंनायाव बयखौबो हेफाजाब होनांगौ thank you आच्छा इस नङा अफ खालाम thank you बाबु thank you सोलोंनायदोंसो ओंखायनो रोङाना बावबाय सब बावबाय गोदान जाजोब्बाय सेटिं गोदान जाजोब्बाय जाबाय दा आगै सबिता आब' थेंक इउ बयखौबो हेल्प खालामनांगौ सोलोंनायाव थेंक इउ बयजोंबो हेल्प खालामलायनांगौ रोङैखौ फोरोंनांगौ बयखौबो कारेन्ट गैया कारेन्ट थांबाय मा ओंख्रि जाखो आगै ओंख्रिथ' सङाखै जोंना संनानैसो जानांगौ सबाय जहल जागोन खोनादोंना खोनायाखै रायलायनायखौ अखा बिराद जुब जुब हादों बिराद अखा जुब जुब हादों बरिया
बिश्वनाथ मा जायगानि? एक मिनिट अनोबा 1 मिनिट खोनागोन र' अखा हागाबा खोनागोन जोंनावबो हादों बिरादनो दहायनिफ्रायनो हादों तपिराम बसुमतारी बहानिबा बरिया थेंक इउ सेटिंआनो सोलायजोब्बाय लाइभ थानो रोंलायलांला all white all white औ नंगौ सैथो बाथ्रा wait just a minute wait तपिरामा बहानि जाखो No, बोरै जाखो बा मा एसामिस जाखो बेलाय आंनो क'क्राझारनि रा क'क्राझारनि लाइभ थानो सोलोंनायदों गोबाव जाबायमोन ना भिडिअ हगारिया ओमफ्राय भिडिअखौबो रोंला बानायनो
औ खोनाबाय आंबो थेंक इउ थिनालि साइडनि हेंखाय नङालै हेंखाय नङा खेंखायनि नङा जायनारिबो नङा मोनथियोबा जाहां जाहां जाथारदों कमेन्ट खालामदो मानो सिरि थाखो आं औ नोंगौ नोंथ' मा जायगानिरा आं नों सिनायबावगोनसो आं नामखौसो हमनो हायाखिसै नेपालि भाराथिं नङा जोंना नेपालिथिंबो नङा राभाथिंबो नङा उरावथिंबो नङा आदसा बेखौ दाबो बुजिनो मोनाखै सोरबा खोन्थाहरलाय बे माबाया मानो ओंखारबाय थादों बे राजानि मुखुदा मानो ओंखारबाय थादों अदालगुरि
कौन जाके आके निकल रहा है रे? ऐसा थोड़ी ना होता है, आके जाके निकल रहा है। आं असमिया रोङालै, लिरदों लिरनाया बे आंबो नुदों। आदसा नोंनिया खिन्थु ओंखारो बेयो। नों असमियानि लिरनायाथ' र' सोना। आदसा सबिता आब'ना मा ओंख्रिमोन? ओंखाम जाबायना जायाखै? बे थफिराम बाबुआबा अबेनि जाखो खोन्थायाबो। आलु खांख्रिखला खान्थाल बेगर आगै आगै होनलायदों आगै। खान्थाल बेगर मोनजाबायबो दानो। जोंथिं खान्थालानो मोनाखै। जोंथिं खान्थाल मोनाखै। गोथांबो मोनजायाखै। अके आब' थेंक इउ लाइभआव थानायनि थाखाय थेंक इउ। बिराद गोबाव टाइम होबाय। थेंक इउ। लोगो मोनफिनगोन मालाबा। थेंक इउ। ब्र' बुंदो दे।
न'आव दं न'आव। न'आव दं। ओमफ्राय आं नोंखौसो सिनायाखिसै। नुबा सिनायगोन खोमा खाथिनिबा। खाथिनिबा सिनायगोन आं। टाचिं अखा हागाबाय अखा थफिराम ना। मा होनदों कक एरियानि। मा बयब्रा। बुजिनो मोनाखिसै आं नोंनि बय होननायखौ।
मा बय होनदों नोंबा? बुम बुम आतसा कमेन्ट खालामलाय माथो गावस्रा कमेन्ट द्रप खालामखो? $25 XP नोंनो हाइस दंलै। 75 XP 50 XP 25 XP 25 XP 25 choice a game to stream with. आं बुजिनो मोना सोर दं सोर हाबदों सोर ओंखारदों सोर हाबदों सोर ओंखारदों। बिदि ओंखार जायो नामा जानला मोनला। सोर हाबदों सोर ओंखारदों सोर हाबदों सोर ओंखारदों। सोर फैदों कमेन्ट होलाय। सोर फैदों। आं सिनायाखिसैना न' नेमसो देखायदों। नो नेम नो नेम नो नेम खोन्थायाबा सिनायनाय नंलाथ'। थोद बिदि मिनिजायो हामा खोन्थानांगौ। दा हराव उदै गाज्रि जागोन नङाबा।
हेलौ हेलौ उदै गाज्रि जागोन खोन्था सोर नोङो खोन्थानानै लाखा माबार सोर सोर फैदों रिंनि जालाबायो जानला मोनला खाथिनिथ' खाथिनि सोर खाथिनि बेलाय न' नेम गोजों जिमाइल गोदान बानायनाय बे प्रफाइल गैया मा गैया बिदिखि लायोलै सरक बारना फै सरक सरक बारनायनि सरक बारनायनिबा बिदाना बिबाजै जाखो मोनथिलाय लांला खोन्थाखादोसो खोन्थाद' मोना गुना सरक बारनानै थाङो नामा खोन्थाद' दुब्लि गेजेर दुब्लि गेजेरनिबा दुब्लि गेजेरखौ मिथिलाय लांलालां माबा मोनसेथ' इंगित होदो हामाराखसैथ' दुब्लि बारनायनि बुजिनो मोनाखिसै आं न' नेमखाबा नामानो बोरै मोनथिलायखो दे आं माबा मोनसेथ' इंगित होदो सिनायनो हानायनि आरो मा दासो नायसनहरदों नै मा एम्बु नागिरसो जाबावखो दिस मेसेज इज द हेल्प फर इउ कौन है बे जल्दी से कमेंट करो हाँ बोलो बोलो जल्दी बोलो सिनायाखैथ' बुंदो सिनायाखै बेलदा नोंहा न' नेम माबा दं आरो जिमाइल दं आरो बिदि लाजायो न' नेमा बिदि न' नेम जिमाइल लाजालाबायो थोद बिदि लालाबायो नामा न' नेम ए ए न'आव फैबायबो आरो बिमाखौ दोनलांनाया
न'आव फैबाय बिमाखौ दोनलांनाया अखा लोगो मोनाखै अखा अखा लोगो मोनाखै बारग'बाय मोनफैनायजों हानायजों ए एम्बु नागिरसै होनबानो मिथिनांगौना दासो नै बोरै जादों बे एसेमेसा बोरैबा जाबाय थादोंलै रोङाखसै गोबाव जाबायना केमेरा जालाना आंना मेरला केमेरा गाज्रि जाबाय नै आंनाबो जाला मबाइला फुला जाबाय जा लेट लेट फैदोंथ' आरो कमेन्टआ मानो मा जादों रिइउनियनखौ कालेक्ट खालामलाय रिइउनियनखौ आं मुड सेबफ्लांदों मुड सेबफ्लांदों खिलिया ओंखारबायसोनदां खिलिया ओंखारबायदां खिलिया औ आं मुड सेबफ्लांदों
ओंखारबाय गैखाया नोंल' दंखायो रिउनियनखौसो कालेक्ट खालामनो थिनदोंमोन आं रिइउनियना नेक्स्ट सानडेआव थांजाबाय ना रिइउनियनखौ कालेक्ट खालामबानो जाबाय औ दङ मोनथिया रिइउनियन हाबबाबो जायो अरजाया जेबो नङा मिटसो खालामनांसिगोन मिट बेस्थ' गोजादां बयबो ट्रपेन आंना थाबथायाखैलै आंना थाबथायाखै आंना थाबथाया ओंखाम जाबाय बिरखां ओंखाम जाबाय बिमाया थाबोबाय नामा आदसा हारसिंसो होमबालाय आदसा बे ब्राइटनेस आरो आदसा आदसा ओंखाम जाखांबाय नों ओमफ्राय ओंखाम जाबाय नों
औ औ जाग्रोदो दे। हेलौ हेलौ हेलौ।
हा औ आतसा हेलौ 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 हॉटस्पॉट लिस्ट को लेके क्या करें हमें उसको दिखेगा पहले ठीक है तो कैसे देखते हैं पहले अच्छा एक बड़ी बिहु बे मानो फैया दाबो बुजिनो मोना 1 आवर जाबाय दे थानाया अखाखौनो थादों अखा खोरोमनायबो अफ गैया एसे बोरै ब्राइटनेस बोरै आच्छा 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 बे मानो सिखादों आं दाबो मिथिया आच्छा आच्छा बे मानो सिखादों आं दाबो मिथिया आच्छा दाबो आता है ये बे मानो सिखादों आं दाबो मिथिया कौन है प्लीज्ड ओके हेलो थर्ड मानसि मेसेज हरनाय कौन सा वाला ये मैं दे रहा हूँ ना पेमेंट लाइक फोर लाइलो दिखाई नहीं है ना इधर पे लाइक नहीं है लाइक तूने लाइक किया है ना अच्छा अच्छा ये बुरा नहीं तो कैमरा ज़्यादा बुरा नहीं देख रहा है ना आलदा एकाउंट निफ्राय हरनाय आलदा भी है दूसरा भी देखूंगा मैं ठीक मोनब्रैसो दं ओके बरिया आं बानायग्रा बायदि जा नों बानायदोंमोन नामा बेनो बे एकाउन्टआवसो बे गोजौआव बे एकाउन्ट बावसो बिदि बानायबा जोबनो आरोना वाव इमान कितना बनाया रे तूने माने बिदि बानायला जोबदों नोंबो हो नोंबो बिदि रोंगौ माथो जाया बे जाया बे आंनि मबाइलसोमोन सोर बिलाय आलु आलु बानायग्रायालाय ओरैनो नों बानायजोबदों मानो बानायखो नों जेनेबा गेमनि ओरैनो
बेस्ट नौकरी लगे तो शेर क्या है मैंने आ रहे है ना समझा वह ऐसा आता है ना वन वॉचिंग देख रहा है अच्छा तो थंबनेल अच्छा था तो ना फिर ऐसा क्यों है थंबनेल अच्छा था तो लाइक नहीं होगा सही होगा तो वुड सब्सक्राइब आएगा एक दिन आएगा अपना टाइम आएगा अपना टाइम आएगा अच्छा नहीं हुआ रे ये अभी तो ट्राई करूँगा सोलोंदोंसो आं अभी ट्राई कर रहा है ना मैं आएगा आएगा जरूर आएगा एक ना एक दिन कोई तो आएगा ओ अच्छा ये नहीं है ना एक गया और कौन सा वाला आएगा ओ ये वाला आएगा ना नथिंग नथिंग मा नथिंग नथिंग जेबो नङा जाबावबाय नों कौन है बे कौन है बे आके निकल रहा है अच्छा लेट जाइए अच्छा तो दिख रहा था ना इतना भी बुरा नहीं है हाँ कैमरा अच्छा अभी आ गया ये कितना हो गया सब्सक्राइब लाउड इतना वॉइस कैसा आता है रे लाउड इतना वॉइस कैसा आता है रे अच्छा स्पीड बात करने से स्पीड से आता है ना लाउड इतना वॉइस कैसा आता है रे अच्छा स्पीड बात करने से स्पीड से आता है ना लाउड इतना वॉइस कैसा आता है रे अच्छा स्पीड बात करने से स्पीड से आता है ना वॉइस कैसा आता है अच्छा स्पीड बात करने से स्पीड से आता है ना ये क्या हो गया डबल डबल आ रहा है ना देनां देरबानो इउटुबाव फेगारना होनांगौलै इउटुबखौ टाइम पास दंबावो लाजोबनो हास्ला इउटुब चेनेलबो दं नामा नोंना बे आं नायनानै दं बे वान भिउआ मिथिबाय अच्छा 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 लाइफ टेस्ट सोलोंनोसैरा सोलोंनोसै माबायदि थायो हेलौ हेलौ बस आ गया आ गया आ गया कितना मेरे से भी ज़्यादा है रे तुम्हारा तो
मुझसे भी ज़्यादा है तो। मुझसे भी ज़्यादा है तुम्हारा। लाइव तो आ गया। बिखे जासिगोन। जाबाथ' जाहैसिगोनानो बारा गैला जागासिगोन। दुइसल' नांगौ। हेलौ हेलौ हेलौ। खाथिनिनो बारा गोजाननि नङा। सिनायखाबाय आं नोंखौ। सिनायखाबाय सिनायखाबाय। हाब लिलि। लिलि। लिलि लिलि लिलि। क'क्राझारनि क'करा। इससे भी हो गया ना? ना? क्या एक्सप्लोर? जाबाय जाबाय। एक्सप्लोर से आ गया? ये सब हो गया, खत्म हो गया। गोजौआव। इससे नहीं हुआ? बिजों जाबाय। ओके, ये तो बे गाहाय परमानेंट है ना? कौन सा वाला परमानेंट था? आच्छा, दिनैसो लाइभ थाजेनखादों सोलोंदोंसो आं। गैया। बेनिखाना यही तो है ना? बिजों खालामाखैमोन आं र'। ओके ठीक है। दिनैसो थाजेनखादों, सोलोंदोंसो, रोङाखै दाबो बारा। रोंगोन लासैनो बानायदावबा। ट्राइ खालामाखैना आं। दिनैसो ट्राइ दे खालामदों। दे। ये कौन सा वाला परमानेंट है रे? आं दा इउस खालामग्राया बे आरो। ओके। लिलियालाय बहानिथो जाखो? आच्छा, रङिया। बरिया। बरिया। जायाखै? ओंखाम जाथ'वाखै? ओंखाम जाथ'वाखै दाबो। होद तेरिका थोस। मैगंथ' नङा, सबाय जहलसो। सबाय जहला मैगं नङा जोंना। ओंख्रिसो होनो सबाय जहलखौ, ओंख्रि। सबाय जहलखौ ओंख्रिसो होनोलै क'क्राझाराव। हामाथ' मिनिनो।
Oh, ho, ho, ho. Bolo, क्या बात है? मैगं होनो आरोना दे थिगानो गावबागाव जायगायाव बिदिनो होनखायो मा होनदों ए दे आलदा मोजां होगासिनो ओइ ओइ आं बिदि खालामदों उम नुगासिनो नुलायबाय बेयाव औ मा ओंख्रिमोन नोंस्रालाय मा ओंख्रि आखियानो फैया दाना बोदो मारै जोंना मबाइल नांगौमोन बे आदैसो खोनायाखै आङो खोनायो मा जाखो हनै सोरबो बेलाय मिन सोरबानो मिन माबा जाबाय हनै कमेन्टबो गैया एख' गैयासो होनो माथो जेबो गैयासो होनोथ' एख' गैया नङा जेबो गैयासो होनो जोंहा ओंख्रियानो दिनै एख' गैया होनदों नै जोंहा ओंख्रियानो जेबो एख' गैया होनदों लाभ हरदो दे लाभ बिसिनो नुदों इदिबो वाव आलदा लाभ मिनि बावबाय जोंखौ नै मिनि बावबाय लिलिया मिनि बावबाय जोंखौ ओंखाम जायो नामा मा होनो घर में खाएगा रे मैं हाँ घर में खाएगा मैं घर में निउटन ए बिफानिखौ अन खालामना हरगौमोन आं बिफानिखौ अन खालामना हरगौमोन आं मबाइल नायदों नामा मा होनदों बे खैथायाव खाम जागोन आदसा जोंना 11था जायो 11था देनजारसो 11था जायो जोंनाव ओइ ए बिदि मिनियो आया आया बलखौ नांथ'गोन लांदो बन्द' खालामदो हर जायो जोंना बिदिनो दासो सङो जोंना दा बायदियावसो दुम दिरिं दुम नायनांगौ मा जाखो आं लाभ हरदों लाभ बानायदों थेंक इउ लाभ बेलेसा लाभ बेले लाभ नै सुदा लाभ जिमारिया माइनासो होनो माइना
बरिया सात खानो माइनाया गथ'खौ माइना होनो बिसोरो माइना होनो बे गथ'खौ बरिया सातखा माइनावा माइनायानो माइनाव नङा माइनाया औ Ani tidak clean na. न'आव जानोसै नामा बाजै Ani tidak clean na. Nalai. Mami, mami, jiganda. बन्द' Oh. खालामबानो जायो जाबाय बाय बाय होनहरदो Bye bye, bye. I love you. Give you twaka. बन्द' खालामथ'नोसैलै Bon, ngam na dun. हो